लोगोफोर दिनै जोङो जुमब्रा खाजि होख्लायबाय जानाया एकदम खुगायाव जोबोर गोथाव नांखादोंना साननैसो सिगांनिफ्रायनो जानो लुबैनानै दंखाथारोमोन। हेल' लोगोफोर जोङो दा जुमब्रा फिथाइ लायनो थांगासिनो दङ। जोंहानाव गैया आरोना जुमब्रा फिथाइया आदामोनावसो दङ। जानो लुबैनायनि खोथा एकदम लाजिया फांजिया एकदम दान्दा लालायलायनानै हाननो थांबाय जोङो दा। आंजों लोगोआव दङ आंनि बिनानाव ओमफ्राय बाजैनि फिसाजो बियानै दंफायो। दा जोङो दान्दा लानानैनो थांखाबाय थाइबेसे मोनबोयो दा उनाव मोनथिसिगोन आरोना। अब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थाबानो जाबाय। बारलायलायनानै फैनांगौ थेवब्लाबो जानो थाखाय लाजिखायासै लोगोफोर। नायदो लोगोफोर जोङो थाइबेसे हाननानै मोनलाङो। जा गोजौ गोजौआव दंखायो फिथाइयाबो। न' सिङाव हाबफैनानै जोङो फिथाइखौ हानासै। बाहेरानिफ्रायनो मोजां जायो हाननो बेखायनो बाहेरानिफ्राय हानबाय। जोङो सोंगोरदों दे लोगोफोर जोङो बाजैनाव सोंगोरखादों हाननायनि सिगां। जोङो सोङा होननानै फैदोंब्लाबो सोंबाय आरो लामायावनो आदाखौ लोगो मोनखादों। ओमफ्राय दा जोङो थाइनैसो मोनबायानो। बा थाइबायानो थोबाय हो? औ नोंसोरबो खाजि जानोसै? लांगोरदो थां आं दान्दाखौ लानानै थांसै ए खाजिखौ। दा जोङो हानखांनानै फैखांबाय एबार बानलु गोसा होनानै लागायनानै जासिगोन आरोना। जोङो दा जुमब्रा खाजि लागायदिनि फिथाइखौ लेबबायानो नै। देग्लाय बोसोराव बे फिथाइखौ जानायानो जायाखैमोन दिनैसो जाजेननाय जासिगोन। जा गिदिरखा लेबख'नोनो हालायलायखाया। दिनै हयले थिगसे जाखासिगोन ओमफ्राय बेखौ ओरैबायदि लगायगोन ना बानलु गोसा सामब्राम गुफुर होनानै मोदोमफ्रुनो लागायनानै जागोन। 잡는 रोंथाराबले जागोन र' गरदान दं बिसिना खुरै लाबोखादो आलदा आलदा जायोलै सामब्राम गुफुर होबालाय गोथाव जागौमोन ना। लैथो मा मोनो आखौ जायो ना मायोमोन आयो इसे गाज्रि मा गाज्रि जाखो मा गाज्रि जाखो जालायलायोबासो मोजांनो जाया माथो आजिखालि जाजाला गोदोनि बायदि दानिया बेमार जाजोबबाय। दा जोङो खाजिखौ लगायखांबाय जोङो जानोसै थिगसे जाना लानोसै। लोगोफोर नुहुरनानै खुदै गनो नाङा दे।